थाबायनायनि अनगायै जेबो उफायानो गैला बिराद गोजानाव गारिखौ दोनना थाबायबाय जोङो नायना लादो ओरैबायदि मानसिलै बेसेराफ्रा उफायथ' गैया दा मा खालामगोन नै सौदावगोनलै सौदावगोन खुन्था खाब' बेबायदि नै मा जाहैबाय जों माने धेमाजियाव फैबाय दंमोन ना डिसि अफिसावहाय दिनै मा जाहैबाय नमिनेसन होनायनि सम नालाय बेयावहाय जोङो फैनायाव नुबाय एखेबारे मा जायो खमसे खम जोंनो 2 घन्टा लाबाय 2 घन्टा एखेबारे जों मा जाहैबाय ओरैजाय टेलिजानिफ्राय ओरैबायदि जाम ओमफ्राय ओरैथ' मेन लामाजों जोंखौ हाबनो होखायासैनो ओरैजाय गिदिंनानै फैनानै जोङो ओरैजाय मा जायगा होनथाय बेखौहाय बेयाव जों गारिखौ दोननानै दा जों थाबायबाय उफाय गैया थाबायनांसिगोन दानाथ' उफाय गैया गारिखौनो लांनो होदिया नालाय जायखिया थांग्रोनोसै बिनि उनावहाय बेसे गोबाव जायो मायो दाबो नै थाबायगासिनो जोंखानिबो ऐसे थांग्रोनोसै आरो रास्ता खुले दिले देखुन আমি গাড়ী আনিব পাৰিলে হয় নেকি হা ওইফালে যাব দিয়া নাই গাড়ী এইফালে যাব দিয়া নাই दिनैहाय माने लाखि आरो आनलाखि जाहैबाय माथो दायो एसे दिन्थिनोसै सोरबाफोर माबायदि जाम जादों नङा होमबा खस्थ' मोनसै जों दिनै थाबायना हायरान दाहाय आं दिन्थिनोसै जोङो बेसे गोजान थाबायखो जोङो 10टायाव मोनफैदोंमोन 10टानिफ्राय नाखि 12टा 2 घन्टा 10, 11, 12 2 घन्टा फाक्का लाबाय थारमाने मा जाहैबाय थाबायाबा उफाय गैला माने जोंखौहाय गारिखौनो सोनो होदिया नालाय ओरैजाय আমি এফালে যাম এফালে গেট থাকিব জানো নাথাকিব নেকি পিছত দূৰ নাই বাৰু সেইটোৱে फैबाय नै बिसोर माने सिङाव आइका चाइका लानानै रेडि दङ जों माने दासो मोनफैबाय 2 घन्टा লাগিল আমি একেবারে টেলিজানাপা 2 ঘন্টা मा जाहैबाय जोङो फैबायना दासो मोनफैबाय 2 घन्टानि उनावहाय दायो जायखिया थांगोनसै माबा जायो हा बेबायदि साफा बानायबायलै जोंनि डिसि अफिसखौ नायना लादो नै सिङाव माने बुरा बरियाखा आरो हाबनायबाथाय हाबबाय बायदि मोनखायो रुमानो रुम जाहैबाय ओरैबायदि साफा बिसोरबो नै जों माने दिनैनिफ्राय जइन जासिगोन दै इलेक्सनावहाय आरोना आइ कार्डखौ जों लानो फैग्रोबाय फार्स्ट टाइम बिनि उनावसो जों एसे दिन्थिनोसै माबायदि जायगाखौ नाय फुरा क्लिनखा आरोना बे जाहैबाय जोंनि धेमाजिनि डिसि अफिस जों दायो अबाव थांगोन नै बेयावहाय फार्स्ट टाइम इयावसो थांग्रोसै बेखौसो एसे दिन्थिग्रोनोसै जों आइ कार्डआ हरदो ना रिजार्भआवसो दंमोनलै नायलाय बासो सासन करासामोन गोबाव जाबायना नोंसोरो सानथाम ब्रेक गोजान थाबायनांबायना जोङो है थाब थाब हरदोब्रा थांथारसै जोङो नुदोंना नै ओरैबायदि साफा जाबाय वाव गाहायाव नै डिसि अफिस बे जोंनि धेमाजिनि नতুन अपेनिं गोदान अपेनिं जाबाय माने मोजां नुदों आरोखि ना आङो बेयाव फैनानै गाखोनानै गोदोनि लोगोखौबो लोगो मोनबाय ओरैजाय नै जोङो दायो गोदानै लोगो मोनबाय इलेक्सनावहाय आरोबाव जोङो दाहायो सिअसानाव थांसै नै बेखौ सिअसारनि मोनसे सिगनेसार लाबावनांगौ बेखौ एसे दिन्थिबावनोसै सिअसारावबो जिरायो माने जों दायो दंफैयो 4 माने गोजौ आरो 4th फ्ल'राव सिअसारा थागोन 2nd फ्ल'राव थांग्रोसै ना ओमफ्राय भिउआ माबायदि नुयो माने गोदानसो अपेनिं नालाय बिराद बरिया क्लिन साफाथार नुयो आरोखि गोसोखौ मोजां मोनबाय आं एकदम मोजां नुबाय दे आङो फैनानै दिनैहाय बेयो अफिसाव बे धेमाजिनि अफिसाव आरोना राउन्ड बानायनाय जादों गोजौखौ दिन्थिहरनो हायो ओरैजाय